खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो बिजों लोगोसे दासिमनि मोननैसो खौरांखौ फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि थुलुंगा होनायजों बोलो मोननाय बायदि दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंदों BPF हान्जाया 22 नं खख्लाबारि बियाबाव इलेक्शननि थाखाय एनार्जि बाहायनानै मुलाम्फा गैया होननानै, मानोना जेनखानाया रोखाखा होननानै बिथाङा बुंदों। बाक्सा जिल्लानि निकासि जिबि डिग्री कलेजनि जिबि बर्डनि जथुम्मायाव लोगो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बेबायदि बुंदों। क'क्राझार जिल्ला बनसु आफादा 2 घन्टानि थाखाय धरना होदों आमिर हानजाखौ गोख्रै एरेस्ट खालामनांगौ होननानै। दिनै उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फोरा सेफ गैया होननानै बिथांमोनहा बुंदों। बिनिखायनो अमिर हामजाखौ गोख्रै एरेस्ट खालामनांगौ, नङाब्ला रेप खालामनाय जिनाहारि खालामनायखौ मानसिफ्रा नर्माल लागोन होननानै। बिनिखायनो आमिर हामजाखौ गोख्रै एरेस्ट खालामनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। DTOहाय गोदानै आसाम सोरखारा साख्रि सार्कुलार होदों। गोसो गुदुं गोनांफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक पास जाबानो जागोन आरो लोगोसे डिप्ल'मा नांगौ। अट'मबाइल नङाब्ला मेकानिकेल इन्जिनियार ST सुबुंफोरा 21 बोसोरनिफ्राय लानानै 43 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन। आसामनि सुबुं जानो नांथारगोन। रतेन्द्र दैमारि बिथाङा बेबायदि बुंदों। गबिन्द बसुमतारीया मन्त्रि बिबान मोनोब्ला upra बिसायखति जाबावगोन होननानै बियाव 3 नं फासननि सेरफां बियाबावहाय UPPL दोलोनि 12 गुदि UPPL हान्जानि जथायै समायखिरा लानायाव बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बाथ्राखौ बुंदों। आसाम रायजोनि बरसला ओनसोलाव थांनाय 24 खालार खालि जोबथा बैसागु फांसन जानायावहाय सासे उन्दै हिनजावसा गथ'आ बिब'जों बैसागु फांसन नायनो होननानै थांफादोंमोन। उनाव बैसागु फांसन सोलिबाय थानाय समावनो हरखाबै हासुनो ओंखारनायाव हारसिङै बायजोआव ओंखारलांदोंमोन। बे समावनो सानै दुथांफ्रा हरखाबै फैनानै बिनि मोखाङाव सिजों फांथेदों आरो खुगा खाथेनानै रतनजुलि गामियाव लांनानै जिनाहारि खालामहैदों होननानै मिथिनो मोननाय जायो। उनावहाय हरनि 12 रिंगायाव जिनाहारि खालामखांनानै मटर साइकेलाव गेजेराव फज'नानै जबरदस्ति लांनानै बिन्दिगुरि गामिनि 25 किल'मिटारावहाय दोनहैदों होननानै मिथिनो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिन्दिगुरियावहाय भाग्य मोजां बिमानै असे दङमोन। खुनुरुखुम फुङावहाय थांनानै गासै जाथायखौ बिमानैनो खिन्थायो आरो गासै जाथायफोरखौ बिफानो खोन्थाहरनायनि उनावहाय दिखियाजुलि सिंग्रि आउट पस्ट थानायावहाय FIR होयो। बिनि उनावहाय गासै जाथायखौ मिथिखांनायनि उनावहाय पुलिसफोरा सुलु लानानै 22 बोसोरनि बिस्वजित उरांखौ खानाय जायो आरो लोगोसे लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो खानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोंनि आसाम रायजोनि एसामिसफोरा आलफायावल' नङा गोबां उरखारि हान्जायाव सिरि सिरि हाबहैगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला केवलआवबो थांगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्लानि कृष्णराय कमथापुरी बिग्रा केवलआव हाबहैलायबाय 30 बोसोरनि कृष्ण रायआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला 15 फेब्रुवारियावनो अरुणाचल प्रदेशआवहाय खामानि मावनो होननानै थांदोंमोन न'खरनि सुबुंफोरखौ गारनानै। 3 दाननि उनावहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि बिसिखौ गारनानै 7 बोसोरनि आरो 3 बोसोरनि सानै हौवासा गथ'खौ गारनानै थांदों। दा मिथिनो मोनदों बियो केवल मोनसे उरखारि हान्जायावसो हाबनानै दङ आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 23 मे खालारावबो रातुल गगৈ मुंनि सुबुङा नगावनि सासे सुबुङा आलफा उरखारि हान्जायाव हाबहैलायबाय। दा ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांदों मा जाहोननि थाखाय एफाग्राब सुबुंफोरा न'खरखौ गारनानै आलफा उदां आरो केवलआव हाबहैगासिनो दङ। दा रातुल गगैनि न'खरनि बिसि आरो बिमा बिफाया गाबै गाबै जानाय लोंनाय गैयै जानानै दङ। बेनिखायनो गासै ओनसोलनि सुबुंफोरा बे जाथायखौ खोनानानै
गोबां सुबुंफ्रा सावरायदों मा जाहोननि थाखाय उदखारि हान्जायाव थांगासिनो दङ होननानै। मोनसे मोजां खौरां, जोंनि भारतनि रौनिया हान्जा एबा आर्मिफोरा समाज सिबिनायनि खामानि मावदों। उदालगुरि जिल्लानि उलुबारि नबरेखा गुदि फरायसालियाव देहा फाहामसालिनि मोनसे बादा खुंदों। बेयावहाय उदालगुरि ओनसोलनि खाथि खालानि सुबुंफोरा बाहागो लादों आरो बेयावहाय देहा नायबिजिरनाय आरो बेमारिफोरनो बेसेन लायालासेनो मुलि राननानै होदों। बेयावहाय गोबां सुबुंफोरा बाहागो लादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेबायदि खामानि मावनायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा गोबांथार गोजोननाय मोननाय फोरमायदों। गसाइगाव ओनसोलनि फेबसुआवहाय मा 13 मोसौजों लोगोसे सासे सुबुंखौ एरेस्ट खालामनो हानाय जादों। गसाइगाव पुलिसफोरनि नाजानायाव हमजानाय सुबुंनि मुंखौ एरन नार्जारी होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला वेस्ट बेंगलनिफ्राय संकस दै बारहोनानै सरलपारासिम लांनाय जागौमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आइ लाभ BPF फेसबुक पेजनि मुङावहाय UPPL दोलोआ केस होदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौहाय नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय। आयुब हुसेननि बुंनाय बायदिब्ला थाबैनो क'क्राझार पुलिसफोरा हमनाय जागोन होननानै बुंदों। आसाम रायजोनि थाखाय आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरांबाव, दैबानाजों सिलिंखार जानाय सुबुंफोरनि थाखाय आसाम सोरखारा एडभान्स इमारजेन्सि फान्डनि थाखाय STRF फान्डनिफ्राय 324.4 कौटि रां होगोन होननानै सेन्ट्रेल सरकारा फोसावनानै होबाय आरो बे फान्डखौहाय रिलिज खालामखाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। त्रिपुरा ओनसोलनि पानिसागराव सासे आइजोआ फिसा हिन्जाव जोनोम जानायनि थाखाय बिसायनि नखरा इनाय अयथासार खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अयथासार खालामजानाय आइजोनि मुंखौहाय रुबि बेगम होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिसायनि मुङा महम्मद इमरान हुसेन। उनाव बिखुनजो उषा बेगमनि सायावहाय अयथासार खालामनायनि थाखाय हिन्जावनि बिमा बिफाया केस होनाय जाबाय। दा पुलिसफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।